अके, जोङो पार्ट 3 भिडिअखौ लाना फैलायबाय। जोंहा टपिकआ जागासिनो नाम्बार सिस्टेम दै। स' सिगांनि भिडिअफोरखौ जायफ्रा नायाखै, नायबानो जाबाय। जों दिनै रेसनेल नाम्बार फोरोंगोन आरोना। बिदि बाथाय आं खिथानोसै दायो। रेसनेल नाम्बार होनना बुंबाथाय जोंहा बर'आव जागोन रानजोबथा अनजिमा बिदिना। ओमफ्राय मा जायो नाय नाय, पि बाय किउ होनना बुंदों दै। रेसनेल नाम्बारा माबायदि महराव थायो लायो? हदायबो पि बाय किउ महराव थायो जाहैबाय। बिदि बेयाव ब्रेकेटाव आं लिरदों, नायदो, P and Q are integers होनना बुंदों ना, but not Q equal to zero। माने पि आरो किउआ जिखुनु इन्टेजार्स जानांगौ। इन्टेजार माने मा, बेखौ सिगांनि भिडिअआव होखादों आङो। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। स' पि आरो किउआव ना जिखुनु इन्टेजार्स थानांगौ, माने जिखुनु नाम्बार थानांगौ जाहैबाय। खिन्थु नै किउआ दै, नै सिंनि किउखौ होनदों ना, नै सिंनि किउआ मा जागोन लायो? नै किउआ लाथिख' जानो मोनथारनाया जाबाय, जिर' जानो मोननाय नङा जाहैबाय। बिदि ओमफ्राय आं एगजाम्पोलफोर आं होनोसै ना, एगजाम्पोलबो आं ओरै होनोसै, 0/5 इदि। ओमफ्राय 0/5आबो मा जागोन लायो? रेसनेल नाम्बार इदि। ओमफ्राय इनो रेसनेल नाम्बार इदिखौनो फ्रेक्सनाव थायो, माने बोखाव खोन्दोआव थायो, खिन्थु सिङाव लाथिख' थानो मोननाय नङा दै। इदि सिङाव लाथिख' थानो मोननाय नङा, होमबानो इयो रेसनेल नाम्बार जायो। इनि उनाव इदिबो होनो हागोन, कमा होबाय आङो, -5 होबाय आङो, -5 इबो रेसनेल नाम्बार। मानि थाखाय? गासैबो अनजिमानि सिङाव मा थाखायो लायो? से थाखायो। इदि गासैबो अनजिमानि सिङाव मा थायो लायो? से थायो। गथिखे जोङो सिङावथ' जों सेखौ लिरखाया नालाय। ओमफ्राय -5बाबो रेसनेल नाम्बार आरो 5बाबो रेसनेल नाम्बार। इदि आरो मा जागोन लायो? जिर'। जिर'बाबो मा जागोन लायो? रेसनेल नाम्बार। मानो होनबा जिर'नि सिङावबो मा थायो लायो? से थायो। बिदि होमबाथाय नोंसोर नायबा नाम्बारखौ नुबानो सिनायो। माने एकदम बिराद इम्परटेन्ट, गासैबो एग्जामावनो फैबाय थानायनि चान्स दं माने दै। इदि ओमफ्राय जिर'बाबो रेसनेल नाम्बार, खिन्थु इदि जानो हाया, माने 1/0 जानो मोना। जुदि सिङाव जिर' थाबाथाय इयो रेसनेल नाम्बार नंला इयो दै। इदि होमबाथाय जिखुनु नाम्बार आरो फ्रेक्सनाव माइनासाव थाबाबो जागोन, -2, गोजौआव 3 होबाय आं, इदि जिखुनु माइनास थाबाबो जागोन दे। इन्टेजार्स होनना बुंखादों, इसोर मोननैयाव इन्टेजार्स जानो हायो। इन्टेजार्स माने मा, बेखौ आं पार्ट 2आव होना दोनखादों, पार्ट 2खौ नायबानो जाबाय। होमबाथाय इसोर मोननैयाव जिखुनु इन्टेजारानो थानो हागोन, खिन्थु सिङाव लाथिख' गैयाबानो बेनो जाहैबाय रेसनेल नाम्बार। बेखौनो बुङो जोङो बर'आव रानजोबथा अनजिमा। इदि स' आं सानो नोंथांमोना क्लियार जाबाय मोनसेया। जायफोरा माबायाखै, क्लियार नङा, आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय, आं गोदान मोनसे टपिक लाबोगोन। आरो जायफोरा भिडिअखौ दा नायगासिनो नोंथांमोना, खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बा भिडिअखौ जेसेबां हायो बर' गथ'फोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दे। बर' गथ' माने बर' बुजिनाय मानसिफोरनि थाखाय। आं भिडिअखौ बांसिन बर'खौनो बुंखादों, ओमफ्राय लिरनायाल'सो आंना इंलिसाव दङ। आरो बेखौ आं बर' बुजिनाय मानसिफोरनि थाखायनो बानायखादों। बिदि स' दायो नेक्स्टआव जाहैगोन जाहैबाय इरेसनेल नाम्बार। इ रानजोबथामोन दै। सेकेन्डनिया जाबाय रानजोबथायै अनजिमा दै, माने बोखावनो हायै, माने जायफोर अनजिमाखौ बोखावनो हाया। माने मा अनजिमाखौ बोखावनो हाया? जुदि जोङो अनजिमाया रुट सिङाव थायोबाथाय बोखावनो हायो। दा बेखौबो जोङो रानजोबनो हायो, गासैखौबो राननो हायो दे। खिन्थु इरेसनेल माने जायफोर अनजिमाखौ जोङो बोखावनो हाया। जेनेबा ओरै √3, √3खौ जों बोखावनो हायो नामा? बोखावनो हाया। जेनेबा √25 लाबोदों आं मोनसे, नायदो एगजाम्पोल, आं √25 लादों ना। √25खौ जोङो बोखावनो हायो। मानि थाखाय बोखावनो हायो लायो? सिङाव जुदि आं लिरबाथाय समान होननानै √25खौ जों मा लिरनो हायो लायो? बा सानजाब बा लिरनो हायो। जुदि रुट सिङाव मोननै नाम्बार थाबाथाय मोनसे बाहेराव फैयो, ओमफ्राय रुटआ गालाङो, बिदि जायो। नङाबा आं खनसे आरो बुजायनो हागोन। बा सानजाब बाखौ जों मा लिरनो हायो लायो? बा स्कुवेर लिरनो हायो। आरो नै स्कुवेरजों रुटजों दाननानै बा जायो। होमबा गासैबो नाम्बारनि सिङाव मा थायो लायो? से थायो। होमबाथाय ओइ रेसनेल नाम्बार जाहैलायबाय ना, सिङाव से फैनाय लोगो लोगोनो। नंगौ नङा? गथिखे इ सिङाव स्कुवेर नाम्बार थानो मोना, माने बर्ग अनजिमा जानो मोना। जुदि बर्ग अनजिमा नङाबानो इयो इरेसनेल नाम्बार जाहैगोन जाहैबाय। बेबायदि आरोना। बेखौ आं खोमोरथ'नोसै। बिदि होमबाथाय √5 जाहैगोन। बेनि उनाव नोंना √10, √10 बिदि आरोना। ओमफ्राय बिदिनो बेलेग बेलेग आं साननैसो थाना प्रेक्टिसबो लाबोगोन। जास्ट आङो दा कनसेप्टखौ बुजायनो थाखायल'सो बानायदों आरोना। बिदि स' बेखिनियानो। इरेसनेल नाम्बाराव जाबाय बोखावनो हायै नाम्बार दै। रुट सिङाव थानाय जानांगोन। ओमफ्राय जि नाम्बारखौ बोखावनो हाया, बिदिनो इरेसनेल नाम्बार जाहैबाय। बिदि ओमफ्राय जोङो नेक्स्टआव नायगोन, जेनेबा पारफेक्ट नाम्बार होनना बुंदों जाहैबाय। एकदम पारफेक्ट नाम्बार दे। पारफेक्ट नाम्बार होनना बुंबाथाय मा जागोन लायो? ए पजिटिभ इन्टेजार। एबार पजिटिभ इन्टेजार बा नों बुंदों दै। इन्टेजार माने सिगांनि भिडिअआव नाय दे, मानो मिथिगोन। A positive integer that is equal to the sum of its proper divisor। माने मोनसे पजिटिभ इन्टेजार दं जाहैबाय ना, इनि डिभिजर होनना बुंदों, माने इखौ सानजाबना मोननाय। जेनेबा आं इयाव द' लागोन ना लायाखै? द' लादों दे। होमबाथाय मा होनदों लायो नैयाव आं खिथिनि, जेनेबा द' लादों दे। द'नि मा होनदों? इट्स प्रपार डिभिजर। द'खौ जों मा माजों रानना मोननो लायो? बेखौ नांगोन। द'खौ जोङो सेजों मोनो, नैजों मोनो,। थामजोबो मोनोना। मोजां लिरनाय आंखौ थामजो मोनो। बिदि से, नै, थामजो मोनो। होमबाथाय मा होनदों? A positive integer that is equal to the sum. Sum माने दाजाबोनाय जायो दे, साम माने दाजाबोनाय जायो। बिदि आंखौ मोनसे sum of its proper divisor. होमबा प्रपार डिभिजर माने राननो हानाय, माने द'खौ मा माजों राननो हायो बेखौनो बुङो दे प्रपार डिभिजर। द'खौ जों मा माजों राननो हायो? सेजों राननो हायो, नैजों राननो हायो, थामजों राननो हायो। एबार ओइ रानना मोननायफोरखौ मा खालामनो होदों लायो? दाजाबनो होदों। दाजाबा बेसेबां जागोन लायो? थाम, 3, 4, 5, 6। এইबायदिखौनो मा बुङो लायो? पारफेक्ट। प्रपार नाम्बार नङा दे, सरि, आङो प्रपार बुंखांसिनो। बेबायदिखौनो मा बुङो लायो? पारफेक्ट। बेबायदिखौनो पारफेक्ट नाम्बार बुङो जाहैबाय। बिदि नै मोनबाय ना। इनि रानना मोननायखौ दाजाबजोबनानै जुदि द'खौनो मोनफिनबाथाय, गावखौनो मोनफिनबाथाय, बेबायदिखौनो मा बुङो लायो? पारफेक्ट नाम्बार होनना बुंनाय जायो जाहैबाय। बिदि आरो मोनसे एगजामपोल दङ, 28 ना। 28खौबो नाय नोंसोरो, वानजों मोनो, टुजोंबो मोनो, थ्रिजों मोना, फरजों मोनो, फाइभ, सिक्स मोना, सेभेनजोंबो मोनो। बेनि उनाव माजों मोनबावो लायो? लास्टआव 14जों मोनो, से ब्रै। बेखौ गासैखौबो दाजाबजोबना हो, ओरै दाजाबजोबना हो। दाजाबजोबना होबाथाय बेसेबां जागोन लायो? 28खौनो मोनगोन। नाय, 14, 7, 4, 2, 1, गासै बेसेबां जाखो लायो? 28 जाबायना। बिदि होमबाथाय जोंना सबसे फिसासिन पारफेक्ट नाम्बारा जाहैबाय सिक्सआनो जाहैबाय। बिदि बेनि उनाव बिदिनो थांबाय थागोन। माने होमबाथाय बांद्राय एसेबां इयो माबानाय फैया, इमान गेदेर गेदेर फैया। डाइरेक्ट मोनब्रै, फार्स्टनि मोनब्रैसोखौ गोसोआव लाबानो जायो। बिदिनो किसुमान इदि होगोन, माने एगजामाव 2, 3, 6, 28 गाहायनि बबेयो पारफेक्ट नाम्बार होनना बुंगोन जाहैबाय। होमबाथाय नोंथ' दायो आं फोरोंना होबायालाय सिनायखासिगोन, नै मोनसेयानो पारफेक्ट नाम्बार जाहैबाय। इदि एसेबां गेदेर गेदेरखौ होखाया दे, मानो होनबा सिनायनो खस्थ' जायो। बेखायनोथ' फार्स्टनि मोनब्रै, इसे मोनब्रैसोखौ गोसोआव लाबानो जाबाय। आरो दा आं सानो नोंथांमोना पुरा क्लियार जाबाय। कनसेप्टआ बेबोथ' क्लियार जाखाबाय ना। स' भिडिअखौ नोंथांमोना जुदि आंनि बुजायनायखौ मोजां मोनदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। अके, thank you.